जाहार खारन मित्ता ताहार खारजौ मित्ता फिसा हिन्जाव फिसा हौवाया माता पिता मित्ता जायहा खामानि माता पिता ताहार खारजौरुपि रुपैनाव जथि स्वरूपखौनो बुंदों आरो बिराद बर' ब्रह्मखौनो सैथो होननानै बेखौबो बुंदों आरो खुलुमजाग्रा बिमा बिफा होननानै सैथो काहाके बोले आइमोना बाबामोना एसे सिन्था खालामदो बबे मोननैथा मुवाया जोंनि आबै आबौ मुथामुथि बे बुहुमसो सैथो बे मुवानिफ्रायसो जोङो उजिदों आरो दाबो बिनि सायावनो जोङो गासैबो जेसेबां सारिमुथि जिबि दङ बियो थांनानै दङ। ब्रह्म धोरोमनि जोंनि गुरु दिनै सानाव थैदों। बे थैनाय सानखौ शास्त्र अध्यापना दिबस रुपै जों बेखौ फालियो आरो बे दिनै 31तम जाबाय 31 बार। दिनै बे संसदनि नामा स्वरूप स्थिति प्रसार संसद आरो बिनिनो आं अबयसे हर्ता कर्ता बादि जानानै दं। आंनो परिचालना खालामगासिनो दं बेबायदि सोलिगासिनो दं। नैबे सनितपुरनिफ्राय आरम्भ खालामनानै सिलिगुरि बेंगल बिसिमहालागै दङ। हारियाव एबा नोंथांमोननि माबायदि जौगाखांनाय एबा माबायदि मोनसे गोजोन एबा सासे मानसि दानि माबायदि खामानि मावो? जोङो बे धर्मखौ सत्य धर्म होननानै बुंदों। सत्य धर्मखौ प्रत्येक मानसिनो जेसेबां भाषानि दङ बेनि खाथियाव सौहैहोनो हायो नामा बेखौ नाजानानै जोङो हरिद्वार थांबाय रामदेबनि न'सिम बेयावबो अधिबेसन खालामबाय 420 जन मानसि थांनानै बिनि फर नै बावैसो थांनाय एप्रिल बे दानाव थांनानै दिल्लीयाव बेयावबो थांबाय बेयावबो प्रसार खालामहैबाय बेबायदिनो प्रसार खालामनो नाजागासिनो दङ। नोंथांमोना दिनैसिम ब्रह्म धोरोमनि गेजेरजों जौगानाय जौगाखांनाय लोगोसे नोंथांमोना फैबाय थानाय जोंनि लाइमोनफोर ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोननि थाखाय माबायदि थांखि आरो नोजोर लाखिनानै दङ? दा नुदोंना बाबामोन नोंसोरो उन्दै उन्दै स्कुलनि गथ'फोर फैदों बिसोरनि सरित्र बेखौ जे माबा खालामनांगौ बिसोरनि जिउआव नांगौ बेखौ इम्परटेन्सि होनानै सोरनोबो बोसोन होनाय जायो जाहाथे बिसोरनि जिउ खांनायाव मोजाङै खांलांनो हायो। नोंथांमोना दिनैनि बे थैनाय सान खुंनायनि गेजेरजों मा फोरमायनो सानो बर' हारि एबा बर' समाजाव ब्रह्म धोरोम बिथांमोननो? खालि जोङो ब्रह्म बा बर' बेबायदि मोनसेल' समाजखौ जों साना बे प्रिथिबियानो जेसेबां मानसि दङ बे प्रिथिबियाव बे गासिबोआनो पर ब्रह्मनि फिसाजोब जों। बाव हिन्दु मुसलमान ख्रिस्टाना अगियाननि थाखाय अभेद साननानै आलदा साननानै आलदा आलदा हानजा जादों नथुबा पर ब्रह्मनाव इसोरनाव आलदा आलदा गैया। नोंथांमोना दिनैनि बे खुंनायनि गेजेरजों मा सावरायनाय जागोन आरो मा रायजोफोरनो खोन्थानाय जागोन? दा जोङो सावरायबाय जोंनाव दङ दा बिजाब दङ परमहंस बाबानि लिरलांना गालांनाय गुरुनि